लोगोफोर नोंथांमोना थारैनो नैबे थामेला नुनानै बयबो सोमोनांगौ जाबाय जेनेबा ओमफ्रायबा सोमोनांदों खोमा नङा होनबा थामेला नुखानानै बयबो जे मानि सायाव भिडिअ खालामगासिनो ओमफ्राय दा साननांगौ जाना फैदों लोगोफोर जोङो बयबो बर' मानसिफोरा बा बर' माहारि मानसिफोरा नङा होनबा दा नैबे थामेलाव नुखाबाय नोंथांमोना आं मानि बागै भिडिअ खालामगोन ओमफ्राय दा मा जानो थांगासिनो बेनि बागै आं एसे सावरायगोन ओमफ्राय थारैनो नोंथांमोना सोरबा एसे मिथिखाबाय जानांगौ जे बे भिडिअआ बिराद इम्परटेन्ट जागोन ओमफ्राय मानि सायाव टपिक खालामगोन बा माबोरै जानो थांगासिनो नोंथांमोना मोजाङै स्किप खालामालासिनो भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर आं थारैनो दा बुंनो थांगोन जे दानि बिटिआर गभर्नमेन्ट आरो जोंनि इउपिपिएल दोलोनि जिहेतु बे सरकार बिटिआर सरकार सालायदोंमोन बिथांमोना दा पावाराव गैलिया ओमफ्राय जोंनि गोथार आफादनि एबसु बे आफादनि सायावबो जागोन लोगोफोर ओमफ्राय बेनिनो बागै आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन लोगोफोर नोंथांमोना स्किप खालामालासिनो मोजां नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ आङो जे बे भिडिअखौ बे बानायनानै ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ जे आङो सोरनिबा पार्टिनि बा सोरखौबा सापर्ट होदों बा बिपिएफखौ पार्टिनि मानसि बिपिएफनि पार्टिनि मानसि इउपिपिएलनि पार्टिनि मानसि बिदि मानो बुंदों बेफोरबायदि नङा लोगोफोर आं रावनिबो बे पार्टिनि नङा आं जास्ट नर्मेलि मानसि ओमफ्राय आङो दा बेनि बागैसो बुंगोन जे दा हमना ला दाख्लै गोबां दावराव दावसि जाबाय दे नोंथांमोना मोनद' हारिनो एसटि होगोन होननानै ओमफ्राय दा बेनि सायावनो गोबां बर' मानसिफोरा मोनसे गिनाय फैदों एसटि होगोन होननानै मोनद' हारिनो ओमफ्राय बेवहाय बर'फोरनि गोबां खहा जागोन होननानै दा बर' मानसिफोरा गोबां हुलुस थुलुस ओमफ्राय बर' हारिया मा जामारगोन जुदि एसटिआव खैफोद जागोन नामा एसटि होबा होननानै बेनिखायनो बेनि गेजेराव गोबां सोमावसारबाय गोथार एबसु आफादा ओमफ्राय बेजों लोगोसे फरायसाफोराबो गोबां साननो गोनां जादोंमोन जे मोनद' हारिनो जेब्ला एसटि होबा जों फरायनानै मा जानो जेब्ला साख्रिनि सायाव जुदि जों एसटिआ ओरैनो बारा सिट गैखाया साख्रि बाख्रिनि सायाव नङा होनबा बिनिफ्राय जों फरायनानै जों ओरैनो गोग्लैसोनांगोन नङा होनबा साख्रिफोर मोनाबा दा थिग बेफोरबायदि गोबां फेसिलिटिफोरा जुदि जोंनो एसटि होनानै मोनद' हारिनो बेफोरबायदि गोमाबा ओमफ्राय जों बर' हारियाथ' जोंनो बेखार जासिगोन नङा होनबा बेफोरबायदि साननानै जोंनि जिहेथु बे फरायसा आफादा दाख्लै क'क्राझाराव जोंनि हरखाब मोनसे जाथाय जाबाय जेनेबा नङा होनबा बेवहाय बे जाथायाव गोबां खहा जादों जोंनि बिटिसि माने सेक्रेटारि अफिसाव जेनेबा मोनसे हरखाब जाब्रबथाय बेवहाय थांनानै मोनसे गोबां जोंनि बिटिसि सेक्रेटारियाव जि माल बुस्थुफोर दंमोन बेवहाय गोबां बुस्थुआ सेफाय जादों बा बुख्रुब जाबाय नङा होनबा गोबां खहा जादों दा बेनिनो गोबां जायगाफोराव सिसिटिभि केमेराफोर दङ ओमफ्राय लोगोसे सोरनिबा मबाइलाव केपचार जानायाव माने रेकर्ड थाबाय आरो न बेफोराव ओमफ्राय दा बेवहाय फरायसाफोरा मोनसे इउपिपिएलनि गोथार बे फिरफिलाखौ लानानै आन्दलन खालामहैदोंमोन नङा होनबा बेवहाय माने नाम जादों जे एबसुआ बेवहाय आखाइदों बा इउपिपिएलनि आखाइदों होननानै गोबां दावराव जागासिनो दा थिग बेफोरबायदि जाबाय जों बर' हारिया गाव गावनि मोन्थायनि थाखायसो आन्दलन खालामदों नङा होनबा दा बेवहाय जोंनि दा बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारि बिथाङा बे बुख्रुबनायनि गेजेराव दा स्टुडेन्ट पार्टिखौ दा जेबो दाय होथ'वाखै दा खिन्थु आगोलाव बुंदोंमोन एक्सन लानाय जागोन दा बेनि सायाव एक्सन लाथ'ला होननानै बुंनाय खोनानो नुदों ओमफ्राय स्टुडेन्टफोरखौ निमाहा होबाय होननानै बुंदों खिन्थु बेवहाय जाय इनभल्भ दङ जेनेबा पार्टिनि एगेन्स्टै बा एबसुनि एगेन्स्ट दं होननानै बिथांमोना बुंगासिनो नङा होनबा दा बेवहाय थारैनो आं खोनानो मोनदों जे दा बिथांमोना मोनसे एफआइआर रेजिस्टार खालामबाय होननानै खोनानो मोनदों जोंनि गुवाहाटि हाइकर्टआव थिनहरदों माने मोनसे केस होनायनि हिसाबै जेनेबा सोरनि आखाइ दं होननानै बेनि बे नायबिजिरनो होदों आरो जोंनि चिफ हेमेन्त बिस्व शर्मा बिथांनो दा थारैनो जुदि बेवहाय नायबिजिरनानै जुदि सोरबाफोरनि आखाइ दंब्ला
थारैनो बेवहाय जेलबो थांनो हागौ। ओंखायनो एबसुनि मानाव गेदेरफोरानो जाथों बा UPPLनि मानाव गेदेरफोरानो जाथों, नङा होनबा? दा बेवहाय जोङो दुखु गोनांथावा, नङा होनबा? जुदि बेवहाय बर'नि सोरबा फिसाफोरा जुदि जेल जानाङोबा बिनि माबायाव जेनेबा जिहेथु बे आन्दलन खालामनायनि गेजेराव जुदि जेल जानांगौ जायोबा बर'नि फिसायानो जेल जागोन, नङा होनबा? दा गुबुन हारियाथ' जेल जानाय नङा। दा बेवहाय जोबोद दुखुनांथाव, आं जोबोद दुखु मोनदों। माने आं सानदोंमोन आरो बे फार्स्ट टाइम जेनेबा बिदि बारेंबाथ' जायाखै, बे मोनसे बर'नि हारिनि सेन्टिमेन्टआव आन्दलन खालामनायाव जेनेबा जाफ्लांबाय। गुबुन हारिनो ST होनो थांनायावसो आन्दलन खालामदों। दा आं बेखौ सानदोंमोन फार्स्ट टाइमाव बयखौबो निमाहा होनांगौमोन जोंनि मानगोनां BTCनि हाग्रामा महिलारि बिथाङा। दा नेक्स्ट टाइम जायोबासो आं वार्निं लेटार बा मोनसे स्ट्रिक्ट एक्सन लानांगौमोन सानोमोन आरो। नोंथांमोना मा बुङो बेनि बागै? ओमफ्राय मोजां मोननोबा लोगोफोर आंनि बुंनायखौ नोंथांमोना लाइक कमेन्ट हरबानो जाबाय जे बेवहाय मा एक्सन लानांगौमोन फार्स्ट टाइमनि थाखाय। बेयाव जिहेथु जाबायानो जेनेबा बुख्रुब सुख्रुब जाबाय माल बुस्थुफोर, बर' हारिनि सेन्टिमेन्टनि थाखायसो जोङो मोनसे आन्दलन खालामदोंमोन बिथांमोना। खिन्थु पलिटिकेलि आं मिथिनो हाला आरो, जेनेबा सोरबाफोर एरना होदोंबा मा होदोंबा बेखौ बुंनो हाला आङो। दा बेवहाय नायबिजिरनायावसो मिथिसिगोन। दा गोजोननाय थाबाय लोगोफोर, बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। थेंक इउ स' माच।